गासिनो नामाखौ फामि सना चेनेलाव आयौ नोंथांमोनखौ बरायनानै आंसो गोलैनायसो मोनबाय लोगोफोर गामि मोनफैबाय गोबावथारसैमोन भिडिअ लाबोनो मोनिया ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो सोरबा सासेखौ देखायनो आखायाव लाबोदों दाखालिबावैसो नोंथांमोनाथ' आंखौ बेंलाजों हाबा जानोसै होनदोंमोन नालाय दा दङ नै बेंलाजों हाबाबो जासिगोन खोमा ना बेंलाय आं दिनै नोंथांमोना देखायगोन नै बोराया बेसेबां गोजौ नै ओमफ्राय आंखौहाय दासाय नों मा होननो सानो बेंलाजों आंखौ हाबा जानोसै होनना बुंजोबदोंमोन नोंजों डाइभर्स जाबाय होननानैहाय मा होननो सानो नों आदे बेंलाय दाखालि नोंजों फेमासैमोन आंखौहाय हाबा जासिगोन होननानै जा फेमास जाबायमोन आरोना मा नै दाथ' सानैखौबो नुबायना सेम मोखां माने कनफिउसालाय जाखागोन जानाया ओमफ्राय आंखौ सोरबा फिसाफोरखौबो साबैसे दं आं कनफिउस जादों बाबु ओरैबालाय बेनो बाबु जोंनि बाबुयो हस्टेलनिफ्राय दिनैसो फैदों ने बाबु दासो फार्स्ट टाइम सोजेननायसै नानि बैग्रिखौ सोदो बेंलाया बैग्रि जानोसैनो गोथाव माने न'आव सफैनाया दिनैसो सफैदों ओमफ्रायो बेगाबो एसे थोले माले नालाय ओमफ्राय सिफ्रा एसे ज' जाजाय ट्रेनावहाय माबानायखौ बख'नायखौ सोलाबायना लाबाय जोंनि न'आवहाय माबाबाय ओमफ्राय नै बेंलाखौ दोनलाङो फैदों जों फेमिलि बे फिसाजो लोगोफोर दिनै नोंथांमोननो देखायबाय हाय लोगोफोर होन हाय लोगोफोर मामिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेल खालाम चेनेल खालामनो थाबाय लोगोफोर दोनलाङो औ कारेक्ट बेटा गोबां ओरै थांसै गोबां मानसिफोरानो मा फुरा नागिरजासोमोन ओरै थाङा गैया साबमासो लोगोफोर गोबां मानसियानो माने कनफिउस जादोंमोन आरोना हौवाजों गारलायबाय हौवाजों गैले ओमफ्राय बै सासे मानसिया माने हौवाजों डाइभर्स जाबाय ओमफ्राय बेंलाजों दोनखालांबाय नैथि खेब हाबा जासिगोन बेबायदि खोथा बुंबाय थादोंमोन आरोना दावहारु बर'नि दावहारु इउटुबार ओमफ्राय दा नोंथाङाबो बर'नि दावहारु नामा नोंथाङाबो जुदि भिडिअखौ नायदोंब्ला माने आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय माने हासबेन्डखौहाय आनबक्सिं खालायबाय आरो नै बेनो ओमफ्राय सेम आरो मोखाङा सोरबा जा कनफिउस जायो नोंनि फिसाया बेंलायानो नामा बेबायदि खोथा सोंहरनो ओमफ्राय जेनेबा आङो मालाबा बोरायजोंबो फट' लाना हगारो बेखौबो माने बेंलाखौसो होनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनानै लादो माबायदि दिनै सानैबो समान फैबाय माने फेमिलि गारो जों फेमिलि बेंलाखौ दोनलाङो फैदों गाइसमोन ओमफ्राय नों मा बुंनो सानो दाखालि बक्स जानायनि सायाव बेंलाया आं जेबो मोनालाय एसे समान नुदों दां आंनि बोराया जेबो होना आरोना नै आंखौ गाराखैबो दाबो दङ बोरायजोंनो दङ माने आंनि संसारखौ नायलांगोन होनलायनानै बै दावहारु नामा बे ओरैबायदि खोथा जावदोंमोन आरोना फिसाय गारबाय बेनिखायनो माने मालायनि न'खरखौ मोनथियागारा मालायखौ गारलायाखै मालायनि न'खरनि बागैहाय कन्टेन्ट लाबोनो नाङा आरो बेनो लोगोफोर ना जा संसारखौ जादों जाया गारा जोंसो नालाय ओमफ्राय नेनानै थागोन होनदोंमोन आरो ओमफ्राय बै समाव रायजानाय समावहाय माने जाहाथे गावनि बिनि चेनेला भाइराल जायो नै बिनि थाखायसो आं बे खोथाखौ बुंदोंमोन आरो बे खिन्थु न'खर गारलायनाय मानाय बेबायदिया खेला बुंजाया आरोना ना मा होनो ने ओमफ्राय दा नोंखौ बबेसिम दोनलांनांगौ दिनैसो फैदों न'आवहाय ओमफ्राय दोनलाङोसै बेखौ जोंहा ओंखाम जाहोहोबाय आं इदिट खालामदोंसो होनगोनलाय जोंनि बिमा बिफानि न'आव दिनै फार्स्ट टाइम बेंलाखौ ओंखाम जाहोनानै थिनहरनाय जाबाय आरो लोगोफोर मालाबा नोगोद नांलायनाय जाखायो जों थिगखोना नांलायो सोरबा गोबां मानसियानो सोंहरनो साना ओरैहाय जानदा जा मोदानदोंनो लोगोफोर अब्ला लोगोफोर जोङो थांबाय थानि ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो जोंनि न'थिखौहाय नायनानै फैनोसै आरोना फेमिलि थानानै ने मामे नोंसोरबो नायनो लुबैदों Baba, what is your name? My name is Panchi Narsari. Wow, very good. Good boy. Good boy. Mendelani bagi lu nando. Agni. Wow.
my family guys man apa maminya channelku Di kalau pusing. subscribe खालामना हो Mami ni video ko. Subscribe kalama ho. Mozamun dengla. लोगोफोर Logoper. thank you Thank you. Tuh. Tiba nama renanai. Upai gaya Binglai. Binglai. Mabaji mendang kami yang finanai. परिवर्तन हुआ नाय चलो चलो जल्दी परिवर्तनालाय जाखाबायमोन ना बानायाखैसो ए बारलांबाय आरो हौरे हनै ओमफ्राय आंबो बारसिगोन गाइसमोन आयौ आङो लंफेनांसिगोनदां नै आखायावसो दैनानै थाबायनांसिगोन आं र' खेबहरनि आं बेंग्लायखौबो होमबा आसामाव फार्स्ट टाइम बेंग्लायाबो बेनोलायनो परिवर्तन जावना हर बाहागि मा परिवर्तन जाखोलै फैदो लामा मोजां गैया सिनदोंसो लामायानो बायसिनदोंसो नों नोगोद जोंखादों दाबा जोंमा जायो नामाब्रा ओमफ्राय केमेरासिनो नायाखिसै जोंनायानो रायजोफोर ओमफ्राय आं गोसोखौ जा मोजां मोनदों ना लोगोफोर वाव ओमफ्राय आं फैनो बाथ'दोंमोन आरोना मास मोनथाम थाबावनो गोसोमोन ओमफ्राय मा खालामनो आरोना माबा जानो होयो ओमफ्राय मेन मानि थाखाय फैदों होनोब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननो खोन्थाना होखानोसै न'आव मा खारननि थाखाय फैनाय जाखो होनोब्ला माने नैबे खर'आव एसे दुखु मोनदों बे खर'आ माब्रै जाया आङो नोंथांमोननोहाय उनाव खोन्थानोसै नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगोफोर मा जादों रा नोंसोरलाय बैग्रि आला हेरा मोदोमा बारा गैया माथो गोथाव नङा नामा आङोबो हलाय सोरबा आङो बैग्रि केमेरामेनफ्रा मोनजायो नामा वाव आया फिसाफ्रानो होयो ने Mama. फिसाफोर दंखायो केमेरामेनने Oh, thank you, Baba. Yes. Come. Hidi जाबाय दा मोनागोन जों फैफिननो फैदो एफा गोजान चलो जाबायदि पारमिसना इउटुबारनि एक्टरा बेनोमोन नै शालालायनो ब्रायना नै फिफा एफा गोबावनि उनावथो दोनैसो लोगो मोननानै आङो बैग्रि थाइसे देवदेरियावनो ला बोराय दोनैसो नुलायदों जोंहा लोगोफोर न'आव थांनानै फैबाय बागानफोरखौ एसे नायलाबायबाय हाग्रा जाफबबाय दाखालि माने रानदाब माबा माबि सारनानै होदोंमोन नालाय ओमफ्राय दा थांसै न'आवहाय नोंथांमोननो माखासे खोथाफोरखौ आङो क्लियार खोन्थाना होखाबाय स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बाय बाय नायनायनि थाखाय बयनिसिमबो